hambai tinio chini ro kanchan sarawo keha joining come awareness program bo programo chini block secretary Rajesuriya ake chini subjonal chairman Partho Joiria ake chini TF ni vice president Monojit Riam ake tre chini dignitaries rok tongo ke tinio chongbari ke brangno khakchang ma samoke bo tinio brang dipramo thawo chini Maharashtra ni नेतृत्व ब्रांग चोंबाई पाल फाइहा बीजेपी या कार्य 13 परिवार नि 37 वोटर्स आर्मी ब्रांग चों चिनि खाबाई खुबैला सौ ब्रांग हामबाई जानावो चों आशा खेव ब्रांग बिस्काउ चों चिनि जे नाही मनो 22 थय हानजारावो पाल रि नाहिए केमबये तिनियो खुशी नि काउके बनो जे चिनि ब्रो बिनि शासन 70 बছর जे शासन खेमो चौनो जे डिप्राइव खेते मो चौनो जे सुसन खेते मो आबो लामानो चौ बेराय फाइमेमो आबो चिन बय बेथा खुशी निकाउ मा हिमले चौ जेसा चिनि हावो तंपिपनो चौनो बिं बाय खेतुइ थेते मन बय चौ जे थिं थांपो चिनि माइ मारमा माइ थेमा चिनि अधिकार न वंचित खेते मो चौ नौये तो मनो चौ सिए ताव ज तो थांहानि लामाओ तिनियो फाइलै मन बये ब्रानो परिखायनि खपां खक चौ माय फयो आखेपो एलाकानि ज तो ताकुम खुरोनो फनो आं गोयो आं काबावो जे ब्रांपो जरा बीजेपी खेतोनाय सीपीएम खेतोनाय आके त्रे पार्टी रो खेतोनाय रोनो फनो जे नाव आबो त्रे पार्टी नो या कार्य तिप्रामा थावो चोंबाई पाल के थांहा निलामा फाइमी के बिस्काउ चिनि नाहिमो ग्रेटर त्रिपुरालेंड आबो चों सक्सेस होनाय चिनि महाराष्ट्र नि नेतृत्व चोंनो ये तो आसाई तो चिनि महाराष्ट्र न चों विश्वास केउ बिनि सामंगनो बिनि तामनो बिनि चों स्टेप बाय स्टेप फॉलो खेतो चों जो तो त्रिपुरा नि लोगोरो जरा माइनॉरिटी उंतोनेरो नॉट ओनली त्रिपुरासा माइनॉरिटी रफो मणिपुरी आकेत्रे हिंदुस्तानी तावो त्रे एससी संप्रदाय रफोरंतो ब्रांफो चों बाय बाहा वंचित उंतोनै समाजरो तिनियो आस्ते आस्ते महाराष्ट्र नि सामंगनो हामिये महाराष्ट्र नि जे तुइथिमनो हामिये ब्रांफो चों बाय पाल फाइतो आर मये चों नोहा चिनि महाराष्ट्र जे सातजाबा बेयो हानि बाग्राव मदियो तिनियो हानि साराव न बमायावमो चौनो केहानोफो डिवाइड खिया जो तो कम्युनिटी नॉट बों काहाम लामानो फुंगी तो एवं जो तो कम्युनिटी नो न बों साये तो चों केहाने अगेंस्ट ऑफ देव फोनाया चिनि डिमांड एकमात्र चिनि कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन आबोनो से चों सायो चों बिनि अधिकार न से इला नमन बये चिनि अधिकार चिनि माइथाय न माइ नाइ बये चों आंदोलन खेमसे आमी चों केहानोफो भविष्य फनो अदूर भविष्य फनो चों केहानि एगेंस्ट ऑफ केहानि खेलाबो चों सामु तावनि चोंया चों एकमात्र नायो चिनि थानसनि माध्यमियो चिनि जे अधिकार माइथाय मानो चोंनो रिनिंगथो भारत सरकार आबसे चिनि मेन डिमांड आमी चों चिनि ताकुरोनो कोयो जे एक लोगो चों थांहा के चिनि माइथाय मानो माइमार मानो चों लानाय पान्दाव नावफो जतो सहयोगिता खेबायदि जाराते बीजेपी आईपीएफटी आके सीपीएम विभिन्न त्रे पार्टी रो खेतोने रोनो चों काबो आके तिनियो जे फाइनै रोनो आइनि ताकुम कुरोनो ब्राउनो आंबे थाके खाकसमु मारियो ब्राउन चोंमै पाल फाइमन बये खाकसा हामबाय।